खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायगोन आं अनसुमै बर'आ। रायजो नाङैनो गोख्रों साग्लोबसानाय गिख्रंथाव कर'ना भाइरास आरो नागारनो रोङै अखा हाबाय थानाय समखौ नेवसिनानैब्लाबो सरकारा होनाय कभिड-19 नि नेमखौ मानिनानै मिरु दुलाराय बर' हारिमु आफादा मावखुलियावनो गा-29थि गायसनथाइ सानखौ थेलेबलेबै खुंफुंनाय जायो। रायजो नाङैनो गोख्रों साग्लोबसानाय गिख्रंथाव कर'ना भाइरास आरो रे नागारनो रोङै अखा हाबाय थानाय समखौ नेवसिनानैब्लाबो सरकारा होनाय कभिड-19 नि नैथि नेमखौ मानिनानै मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय मावख' बागानसालियाव गा-29थि गायसनथाइ सानखौ थेलेबलेबै खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्मआ मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंग्रोयो। दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि रजनी स्वर्गियारिया बे हाबाफारियावनो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजिरगिरि बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 29थि जोनोम सान बे गायसननाय दिन आरो बेखौ जों गुबुन बोसोरनि बायदि जे गाजा गोमजायै खालामनो सानदोंमोन, नाथाय बे साग्लोबनाय नभेल कर'ना भाइरास कभिड-19 नि गिलु बालु बेमारनि थासारिनि थाखाय लकडाउन थासारिनि थाखाय जों बेखौ खालामनो हानाय जायाखै। बेनि थाखाय आफादनिफ्राय जों दुखु फोरमायबाय। दा जायखियानो जाया मानो जिखिनि खाथि खालानि जोंनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै आरो जिल्ला कमिटिनि दैदेनगिरिखौ लाफानानै गासै जा एसे नुजानाय बे सोद्रोमाफोरनि गेजेरावनो जों दिनै बे गोथार 29थि गायसननाय दिन जोनोम सानखौ जों फालिबाय। आरो बे फालिनायनि मेन उद्देश्यआव गिबि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो मान होनाय, बिबार बावनाय आरो बिनि उनावहाय जोंहा बिफां गायनाय। बे मुल्यबान माखासे बेसेन गोसा बिफां जों गायगोन बे बाउन्डारि जोंनि अफिस कम्पाउन्डनि वाल सेर सेर बेखौ दसे उनाव बोथोर नायनानै जों खालामगोन। दा आरो मोनसे गोदानै बानायनाय मोनसे हर्डिं दंमोन, बेखौ जों 15 आगस्टआव बेखेवनाय जासिगोन। गतिके बे माखासे फिसा फिसा हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै जोनोम सानखौ फालिनाय जाबाय। जेरै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि थांखियानो थाखाया बेनो जे दुलाराय बर' माहारिया बबे बबे बिथिङावहाय गोग्लैसोनानै दं बेखौ बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोगोम सोमावसारनायनि गेजेरजों बायदि बिथिंनि खंख्लाफोरखौ सुफुंनो थाखाय आरो गासैबो बिथिङावहाय जौगाखांनायनि खामानि मावनो थाखाय जे दाजानाय जादों बा दानाय जादों गुबुन गुबुन आफाद, माहारियारि आफाद, बेनि गेजेराव दुलाराय बर' हारिमु आफाद, बेबो बिनि थांखि आरो थांखियानो जाबाय जोंनि हारिमु बिथिङावहाय जोंहा मा थामोनथा बा एक्जिस्टेन्स दं बेखौ जोङो माबायदि लांनो हायो, नायबिजिरनो हायो। जोंनि गेजेराव जेसेबां गोरों गोरा दं बेनि सहाय आरो मदद हेफाजाब लानायनि गेजेरजों जों मा मावनो हायो बेखौ नोजोर होनानैनो बिनि जोनोम आरो बेखौ जोनोमखौ थि लाखिनानैनो आरो नोजोर आरो थांखिखौ थि लाखिनानै दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा गावनि बिथायाव थानानै बर' हारिमु बिथिङावहाय गोबां सर्सा स्टाडि खालामनानै नुबाय जे दोरोङारि बर' सुबुं मोसानाय जायखौ जों ट्रेडिसनेल होनो, जोंनि बर'नि गिबि सिनायथियानो जाबाय हारिमु थुनलाइ। दा बेनि गेजेराव